भिडिअखौ एसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे गासिबो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा नुहैजोबनायनि। आं दा दङ स्टुडिअ'आव खुलुमबाय जोंनि बर'निनो आंगो बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव बिथांमोनाहाय दिनै उपेन्द्रनाथ थैनायनि 35 सान फालिथायखौ फालिगासिनो दं आरो दाब दाब जायगायावहाय बे समनि गेजेरावनो सासे बालाजि गोजौ फरायसालिनि रन्जित देखा होननाय फोरोंगुरु बिथांनिफ्राय जोंनि बर' हारिनि सायावहाय मोनसे बेरफ्रुसार खौरां खोनानो मोनदों। दा बेखौ जोंनि बर' हारिनि मेलेमजिबि बिथांमोनाहाय मा खालामो आरो मा खालामनांगौ बिनि सायावहाय दा जों गासिबो हास्थायो जोंनिनो मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनाहाय बै बिथांखौ नागिरनानै आरो बिथांखौ खानाय हना होयो आरो बिथांखौ दारि हना होयो साजा होयो।